मोनसे गोजोनथाव खौरां कक्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड शोरूमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इन्स्टिट्यूट अफ पैरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा बिएम इन्स्टिट्यूट अफ पैरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पैरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। कक्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इन्स्टिट्यूट अफ पैरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबोरेटरी टेक्नोलॉजी, फार्स्ट एड पेशेंट केयर एन्ड एसिस्टेंट नार्सिं, ओटी टेक्निशियान, आईसीयू टेक्निशियान, रेडियोलॉजी टेक्निशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बीएसएस डिप्लोमाखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्लोमाखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इन्स्टिट्यूट अफ पैरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।